सोर लिरनांगोन ना किताब माय बुंनानै फैबाय थानायसिनि आरो दान बैसागो इंराजि 22 एप्रिल 2025 केवटलि लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंफुंजानो थांगासिनो ओंखायनो गामिनि सेंग्रा बिथांमोना बेनार लगायगासिनो दं आरो ओइ नहाय नामा बिथाङा फुकन ब्रह्म मा बिबान मोनदों नोंथाङा आंना पस्टार बोथिंनाय लोंनाय जानायनि गासैबो आं दंजोबो बेफोराव फैबानो मा जानो मा लोंनो नै बेनारा बेनो आरो कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों 78419678 आफादगिरि गजलफोरा केवटलि गामिनि रायजोआ थानसालियाव खामानि मावनानै बोथिसे नाजों ओंखाम संनानै गामिनि रायजो राजाफ्रा ओंखाम जादों बेयाव बयखौबो ओंखाम जानाय नुदों बे नामा जाफुं धर्मनि तपन बर' रमेश बर' भगिरथ बर' हिउमास बर' आदा लुनाथ गामबुरा आमायतुर बे बेलाय पेटला आदा निरन कला मंगल बसुमतारी गामिनि मानसिफ्रा बयबो खस्थ' खालामनानै ओंखाम जादों बेथिं आमाय देब साहारि बे नैबे देब कुमार साहारि सामनि आमाय जायो ओंखाम राननाय बियो ओमफ्राय जानांगोन खामानि मावनो मोखांनो हर थिगै मानसिफोरनि गन्थंखौनो हर बे रायजोआ दिनै थानसालियाव जोङो हा खोनायनि खामानि मावदोंमोन बेनिखायनो जोङो दायो रायजोनि फुख्रिनिफ्रायनो नाखौ बोखांनानै जोङो रायजो राजाया ओंखाम बोथिसे खस्थ' खालामनानै जादों नै बयबो रायजो राजाया खस्थ' खालामनानै दिनै ओंखामखौ जादों जों गामिनि फुख्रिनिफ्राय जोङो 20 केजि ना थिखांनानै जोङो थुख्रासे नाजों जोङो ओंखाम जादों बोराय बेन्थ' गासैबो बेयाव बाहागो लाफैदो बे सासे गामिनि बिराद बोराय बेयाव थेवबो बेयो बहुत खस्थ' खालामनानै बेयो खामानि मावनानै जाफैदों गासैबो खस्थ' नैबे आदा हेमन्त बिराद खस्थ' खालामनो हायो बे खामानि मावदों बे बोराय फांफुं खामानि मावनानैब्लाबो थेवबो खामानि मावनानैबाबो ओंखाम जादों बेयो कामाव बिराद फांफुं खालामो बे नेपालि बे सेरें बे बाब्लु बे सुबुं बे अलंबार बे जाफुं बे धनमनि एम्फौबो बुङो धनमनिबो बुङो बे आदा नगन बागानाव काम मावो दिनै रायजोनि काम मावनाया बेयाव मावदो बे आमाय अरबिन गाहाम मानसिया बेबो कामाव मोजां फेयो गेजेर बे दादु लान्थि बे मामा अरुणाचलाव बे अपारेटर बे काका सिसिबि ड्राइभार बे भगिरथ बर' जोंनि गामिनि बारग' गाहाय नेथारि बे हिउमास बे जोंनि आदा गामबुरा बे आदा निरन बे दिनेश बे मंगल बसुमतारी जिसिबि ड्राइभार बेबो जिसिबि ड्राइभार जाबाय दे